biang yok nai jokao jotor makasa nai tolin romna ni kai saruk sabi ngala tolin besaro nang nai musile muy monok sinai tabule nang maung klasinan beli हिंगे बाहाय तंबाय खाजानि माराटे किचिंग सं खाखे नरब जत्तन काहाम करंगना तंगना हानाय हिंगे आंतिनि हायना हाय तुवै फाइपिका नरंनि बागै कक ब्रक साइट ऑफ फ्यूचर मुभिनो तुयै जोंतिनि काहामके सयमालायनाय अबसं नग आसुक तुतुइनो काहामके नाय माननाय बाहायके नाय माननाय तै ब जागा नुगै माननाय आब्रंनो बसं इ भिडियोनि बिसिंति काहामके सयमालायनाय नुं जदिनो कक ब्रक साइट ऑफ फ्यूचर मुभिनो नायनान बागै एक्साइटेड खुंजाक हिंगे इ भिडियोनो पुइलानि सिमी पाइथाक जरा काहामके नायदि तै काहामके बुजिदि नगो आसुक तुइनो सुं नायमाननाय कक ब्रक साइट ऑफ फ्यूचर मुभि जानिजा स्मार्टफोन नि बिसिंतुइ अब काइसा अंखा अजागाव सुं रांमारि रक किसामिसा बरनो एड खायमारिनाय आबरनो बसुं इ भिडियोनि बिसिंतुइ काहामकेनो सयमालायनाय बियां तुइ नुगै मानाय बाहायके नुगै मानाय आबरनो बसुं इ भिडियोनि बिसिंतुइ काहामकेनो सयमालायनाय नरं नाय तंदि पुइलानि सिमी पाइथाक जरा कक ब्रक साइट ऑफ मुभिनो सुं नायनानै बागै ब्लाइना एक्साइटेड ओंलायजाक हायादा बायब सं हिंगे फायदे जों तिनि सावै मालायनाय बफ्रु नुगै मानाय तै ब जागाव नुगै मानाय नगो आसुक तुइ जानिजा स्मार्टफोन बाय बाहायके नाय माननाय जों अबनो तिनि काहामकेनो सय मालायनाय अ कक ब्रक साइट ऑफ फ्यूचर मुभिनो नायनानै बागै निनि हाया केबा यूपीआई नि आईडी नांनाय निनि गूगल पे पेटीएम अबरक निनि ऑनलाइन पेमेंट खायनानै बागै निनि मोबाइल फोनो काइसा ऐप टंनानि नांनाय जुंबरनो एक बार पेमेंट खाय रिखांगे जों अ भिडियोनो 7 days जराटि नाय माननाय एक बार जुंबरनो रांमारि रक दावे रिखांगे जों 7 days पर्यंत नाय माननाय अ कक ब्रक फ्यूचर मुभिनो अ कक ब्रक फ्यूचर मुभि रिलीज खायजानानि थाङै दङो काइसा ऐप प्लेटफर्म नि बिसिंतुइ जों नाय माननाय फादिंगे जों सायमालायनो पुइला सिगां बफ्रु नुगै मानाय तै बसुक तामानि जराव नुगै माननाय अ कक ब्रक फ्यूचर मुभिनो जों नुगै माननाय 4 December 2022 नि सालमारिव नुगै मानाय जों साइरिकनि 5 PM तामानि जराव फादिंके जों ताव सयमालायनो रांमारि रक जों बरनो बसुक जरातै रिनानि नांनाय जों बरनो रां एड खाय रिनानि नांनाय only 49 rupees जों बरनो only 49 rupees जदि रां एड खाय रिखांके जों 7 days जरातै कक ब्रक फ्यूचर मुभिनो जों नाय तङै माननाय आबनि यागुलो हंके तैसा हायना हाय नायमै यारक उंगै फाना थाङै मानो अ प्लेटफर्म सुदु कक ब्रक सिमिया गोबांमा दाल बिदाल मुभि एलबाम अबरक बसुं नुगै माननाय हिंदी भोजपुरी नागपुरी जट्ट किसुनो जों अ एप प्लेटफर्म नि बिसिंतुइ जों गोबांमानो नुगै माननाय फादिंगे ताव सयमालायनो ब एप नि बिसिंतुइ नुगै माननाय कक ब्रक साइट ऑफ फ्यूचर मुभिनो अ कक ब्रक साइट ऑफ फ्यूचर मुभिनो जों नुगै मानाय ABC टॉलकिस ऐप नि बिसिंतुइ नरक टाबक फानो केबो ABC टॉलकिस एप्लीकेशन न डाउनलोड खाया कंके आं आनि भिडियोनि डिस्क्रिप्शन लिंक रिवै रिनाय नरक ग्यांति फानो थांगै डाउनलोड खायदि तै नरकनि फोन नंबर रिवै रेजिस्टर खायदि आबनि यागुलो नरक नुगै माननाय कक ब्रक साइट ऑफ फ्यूचर मुभिनो हिंगे वेब सं नरक इन भिडियोनि बिसिंतुइ बसुक जरातै काहाम इनफरमेशन माखा आबो नरकनो कमेन्ट बक्स कमेन्ट के सादि ताइ इन भिडियोनो नुगै साजागै दङ हंगे ताइ इन भिडियोनि बिसिंतुइ हेल्प मानाय दङ हंगे भिडियोनो लाइक खायदि ताइ नरकनि लगिरक बै शेयार खायदि जे बरक साइट ऑफ मुभिनो नुयाखौ हलो थाङै नायमाया हाकसाल एबा जराकुरि रंनि बागै नायमानजालिया अंनै उंगै तंनाय रंनि बागै काइसा बरक सेब रिखा ABC टॉलकिस एप्लीकेशन नि बिसिंतुइ जों काहामकेनो नुगै माननाय सराय सराय के नगो आसुगैनो नाय माननाय हलो थाङै नायनानै बागै निनि गारि भारा नांनाय ताइ नों अ जागा टिकेट भारा नानानि नांनाय नगो टङै नों आसुगै काहामकेनो नाय माननाय निनि गारि भारा नांया नों सुदु बरनो रां सिनिसि किसा एड खायनानि नांनाय हिंगे वेब सं नरक दिरे टाव फानो केबो आनि अ चैनल कताल फाइटंग हंगे सब्सक्राइब खाया कंके प्लीज ताबनो सब्सक्राइब खायै गानानि बेल आइकन सिनै ऑल प्रेस कइनादि तामनि हिंगे आं जेफोर कताल भिडियो अपलोड खायो आफ्रनो जतन से सेकां नरनि अरनो नोटिफिकेशन सगैना बागै
Sekango taibo motu information video rok nai tonani musungui tongge ani channel no please subscribe khlaioi ganani bell icon sinoi all press kai tonadi hinge web song video tinini bagai asugno haina himalay phininarok bai katal update ni bising tui tainarok jatana kaham korong na tongdi